मर्निं लोगोफोर बयनिसिमबो केमेराखौ देन्जार नुखादोलै माने अखा हासिगोन दे लोगोफोर बेनिखायनो केमेराखौ ब्लार ब्लार नुदो बेनिफ्राय नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै भिडिअखौ नायनो फैदो जानांगौ नंगौ लोगोफोर नै स' जोंहा गासिबो मिथिखायो शर्ट फिल्मनि एबा शर्ट मुभिनि एक्टर अनिल टाइटेला मामोन आं मिथिला अनिल एन्टारटेनमेन्ट दङ आरोना गावनि इउटुब चेनेलाव जों गासिबो मिथिखायो ओमफ्राय एसबि दङमोन नोंथांमोना मिथिखायो एसबि भिडिअ बिथांमोना माने अनिल एसबि सानैबो शर्ट फिल्मनि एक्टर आरोना गासिबो मिथिखायो आरो गासिबो नायखाबाय थायो बिथांमोननि सानैनि कमेडि एबा मुभि जोबोद मोजां नाङो नायनानै दायो आं बुंनो थांनाय बाथ्रायानो जाहैबाय लोगोफोर केमेराखौ देन्जार नुमारदोलै लोगोफोरना ब्लार ब्लारनो सान्दुं गैया अखा हासिगोन ओमफ्राय लोगोफोर आं बुंनो थांनाय बाथ्राया जाहैबाय माने फेसबुकआव गोबां भाइराल खालामगासिनो बिसोर सानैखौ माबा मोनसे गोरोन्थि मावदों होनना बुंदों आरोना थ' मा गोरोन्थि आं मिथिला आं फेसबुकआव नुनायखायसो माने होनाय जाबाय थ' जोंहा एक्टर मानसिखौ ओरैबायदि भाइराल खालामदो लासिंनि खोथा नैबे फट'खौ नाय मा लिरदो आं होलांगासिनो आरोना नै बेनो माने फेसबुकआव भाइराल खालामगासिनो गोबां मानसि शेयारबो खालामबाय एक्टर सानैबो लाजिनाय गैया गाव फिल्म बानायो उन्दै उन्दै गथ'फोरखौ मा फोरोंनो सानदो गाज्रि लामाथिं लांगासिनो होनना बुंबाय दोङो दायो आंबो मिथिया जोंहा फावखुंगुर सानैबो एक्टरा मा गोरोन्थि मावदो आं जेबो बुंनो हाला दायो फेसबुकआव नुनायखायसो होनाय जाबाय जों सानैनि भिडिअ बेनोमोन लोगोफोर स' माबा मोनसे आपडेट मोनबोयोबा आं होनाय जाफिनगोन ओमफ्राय मोनसे आपडेट बाव लोगोफोर बे आपडेटआनो जाहैबाय माने जोंहा गुवाहाटि माबा बाजारमोन र' मायबा जायगामोन जिखुनु जाया बावबाय मोनसे गेदेर टावाराव माने सासे सिख्लाया गाखोनानै एसे फेक्सन खिथिदो आरोना एक्टिं जिखुनु जेबो ड्रेस गैखाया हिन्जाव मानसि खुनानै माने गोसो थोनायनि थाखाय बेबायदि खालामदो होनना बुंदो आं भिडिअखौ होनो हागौमोन नाथाय इउटुबनि बहुद रुल्स दोङो बेनिखायनो होथ'नाय जानाय नंला फट'बो होनाय जानाय नंला नोंथांमोना फेसबुकआव लाइभ नुखादो भिडिअ नुखादो जोबोद गिथावना आरोना बे एथ' गोजौ टावाराव बोरै गाखोखो सासे हिन्जाव मानसिया आरो बेबो जेबो ड्रेस गैखाया लोगोफोर ओमफ्राय दुखु नांदों आरोना माने रावबो बासायनो हानाय नंला गोदो बेखौ माने बारजोबना थैगोनसो नामासो माने टावार सायाव गाखोनानै माने एसे फेक्सन खिथिबाय थादों आरोना दा मा जादों बे सिख्लाया रावबो हमनो हायाखै बिनिनो आं भिडिअखौ होनो हागौमोन नाथाय कमिउनिटि गाइडलाइन फैगोन आरोना इउटुबनि रुल्स दोङो स' बेखौनो आं बुंनाय जाबाय आरोना आपडेट होनाय जाबाय माने गोसो थोनायनि थाखायसो खालामदो ना मोदायफोरसो हमदो सासे सिख्लाया बे टावाराव गाखोनाया एसे साननो गोनां बाथ्रा बेसे गोजौ टावाराव गाखोनानै जेबो ड्रेस गैखाया आरोना माने बारसोमनो नागिरदों आरोना स' टाइटेलाव लिरना होनाय बायदिबा गोसो थोनायखौ मोनैनि थाखाय बेबायदि जाथायखौ खालामनो नागिरदों होनना बुंदों आरोना हारसासो दे बर' सिख्ला नङा हारसासो गुवाहाटि माबा बाजारमोन र' आं नायफिननांसिगोन जिखुनु जाया गामिखौ बागरबाय आरोना बेनोमोन लोगोफोर आपडेटआ ओमफ्राय जोंहा एक्टर सानैनि थाखाय मा भाइराल ओंखारदो ओमफ्राय एक्टर मानसिखौ बिदि भाइराल खालामनाया जोबोद लाजिथाव बाथ्रा मा ओंखारो माबा मोनसे आपडेट मोनोबा आं नोंथांमोननो भिडिअखौ होनाय जासिगोन जिखुनु जाया केमेराया हमजाथारला आरोना अखा हायां जादों सान्दुंबो गैयैखायनो ब्लार नुदों आरोना भिडिअखौ जिखुनु जाया आं बिसोर सानैनि नामखौ मिथिया मुभिखौ नायबाय थायो ओमफ्राय अनिलनि नामखौ मिथिगौ टाइटेलखौ मिथिया ओमफ्राय नै स्क्रिनाव होनाया बे एक्टरनि नामखौ मिथिया आरोना ओरैनो इउटुब चेनेल दंमोन ब्रादारनिया एसबि भिडिअ नामा चेनेल दंमोन स' बेबो हेक जाबायमोन आरोना दायो गोदान दंबावो नामा नायाखै जों भिडिअफोरखौसो नायबाय थायो नालाय मुभिफोरखौ बेनोसै आरोना नै दायो अखा हाबायानो लोगोफोर बेनिखायनो दिनै भिडिअ बानायनाया एसे सर्ट जाबाय गुसुं जाबाय नङाबा लाबबावनो हागौमोन आरोना बा अखा हाबायानो दा आङो भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन नोंथांमोना खोनाखादों जानांगौ गुंग्रुं गांग्रां होनबाय दोङो आरोना अखानि बोथोर नालाय अखा हागोन आरो दा मा बुंबावनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन भइसखौबो बोरैबा खोनादों जानांगौ जिखुनु जाया माबा नालाय ना बेनोसै अखा हाबाय लोगोफोर